सोरबां सुबुं बिहुराम बर'नि जे मुंख्लं सान एबा थैनाय सान बे सानखौ जोङो गासै आसाम नाङैनो जाकजमकै फालिनो लादों। गासै जिल्लानि सिङाव गासै गुदि आफादफोरनि सिङावनो बेखौ फालिनाय जादों आरो बियो जोंनि मिरु आफादनिनो बिथोन। दा बिथोन बादियै जोङो दिनैहाय बेहाय फालिबाय। दा सोरबां सुबुं मुंख्लं बिहुराम बर' बुङोब्ला जों मिथिगौ बिथाङा सासे बर' थुनलाइखौ जौगाहोनायाव बर' रावखौ फेहेरनायाव गोबां हाबा मावबोनाय सासे सोद्रोमा आरो बिथाङा बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै बयनिख्रुइबो बावसिन सम मावबोनाय बिथाङानो सुबुं। बिथाङा खनथाम माने टार्मनि थाखाय बिथाङा गाहाय नेहाथारि जाबोदों। 1947 मायथाइनिफ्राय बिथाङा खेबसे आरो 1990 मायथाइसिम बिथाङा मुंख्लं जानाय सानसिम बिथाङा बर' थुनलाइ आफादनि सासे गाहाय नेहाथारिमोन। बिथाङा बर' थुनलाइखौल' जौगाहोनाय हाबाफारियाव आफादखौल' जौगाहोनाय हाबाफारियाव नांथाबनानै थायाखै, बर' रावखौबो साहित्य हिसाबै जौगाहोनो थाखाय बिथाङा गोबां नाजादोंमोन। बिथाङा गोबां बिजाबफोर लिरदों। बिथांनि गुबै बिथाइ होननाय मोनसे खन्थाइ, बेयो गोसोखांथाव खन्थाइ आरो बिथाङा बेनि अनगायैबो रमान हांखोनि सोमावसारनायाव गोबां बाहागो लादों आरो बर' रावा जेब्ला 1963 मायथाइयाव गुदि फोरोंसालियाव फोरोंनो थाखाय आसाम सोरखारनिफ्राय बिथोन मोनबाय, अब्ला खालिबोल' क'क्राझार जिल्ला थिथागुरि आरो दतमा बेयावल' बे समावहाय फरायजादोंमोन। दा बेखौ फरायनांगौनि थाखाय सांग्रांथि लाबोनो सानजा साइडआव बिथाङा गोबां नाजादों। गामि गामि हाबनानै बिथाङा गारजेनफोरखौ, फरायसाफोरखौ सांग्रांथि लाबोदों, बुजायदों आरो बिनि नाजानायनि थाखायनो दिनैहाय दा गासै आसाम नाङैनो बे बर' रावा बयजोंबो फरायजानाय जाबाय आरो बिथाङा बर' रावखौ फोरोंनो थाखाय बिजाब दिहुननाय बड' टेक्स्ट बुक प्रडाक्सन कमिटि बेनिबो गोख्रों मेम्बारमोन आरो बिथाङा बर' रावनि लिरनायनि थाखाय हांखो हिसाबै जे बर' साहित्य सभाया बै समाव 1952 मायथाइयावनो सानखांनानै दोनखानाय मा हांखोजों लिरनो, बेवहाय रमान स्क्रिप्टखौनो लानाय जाथोंसै होननानै सानखांनानै दोनखानाय बे रमान स्क्रिप्टनि जे सोमावसारनाय बेवहाय गोबां हाबा मावदों आरो सासे बिथाङा इमप्लिमेन्टेसन कमिटिनि, रमान स्क्रिप्ट इमप्लिमेन्टेसन कमिटिनि सासे मेम्बारमोन। फेहेरनो थाखाय जौगाखांखानाय माखासे बा आसामाव थानाय माखासे साहित्य सभाफोरजों लोगो लाफानानै खामानिफोरखौ मावनो नाजादोंमोन। जेरै असमिया साहित्य सभा, राभा साहित्य सभा, मिसिं साहित्य सभा, थाइ साहित्य सभा बिथांमोनजों लोगो लाफानानै बिथाङा हाबाखौ मावनो सानदोंमोन। बिथाङा समाज सिबियारिबोमोन, गोबां समाजारि हाबायाव बिथाङा नांथाबनानै दंमोन आरो सासे लिरगिरि, सासे समाजखौ मोजां मोनग्रा हिसाबै बिथाङा गोबां हाबा मावफुनाय समावहायनो हयथ'बा सोरनिबा नोजोराव बिथांखौ मोजां मोनै माखासे सुबुं थाबाय। बिनि थाखायनो बिथांखौ मेगन सानानै दिनैनि बे सान 1990 मायथाइनि सेप्तेम्बरनि दिनै 27 अक्ट' बे सानावनो बिथांखौ बेलासिनि 2:15 बिथांखौ सोरबा मिथि मोनै सुथुरा बिथांखौ जिउ फोजोबलांबाय। दा बिनि थाखायनो गोबां हाबा मावनानै बिथाङा जिउ बाउनायखाय, साहित्यआव अबदान होबोनायखाय बिथांखौ साहित्यनिफ्राय मुंख्लं सान हिसाबै माने डिक्लेयार खालामनाय जादों। मुंख्लं सान हिसाबै दिनै बिथांखौ फालिदों। सोरबां सुबुं जेरैथिंबो मावजोबनो हानाय बे सुबुंखौ दिनै जों गोसोखांनानै बेवहाय फालिदों। जोङो बिथांनि जे मावनाय सानथौ सानस्रि बेयो जाहाथे जोंनि इयुननि जोलैनि माबायाव हाबहैयो, मिथिनो मोनो बिथांमोनहाबो। बेनि थाखाय जोङो बोसोरे देग्लायनिफ्राय एसे बांसिनै साबसिनै जोङो फालिलांगोन। दिनै जोङो सरकारनि जे अनसुंथाइ, बिथांनि ट्रास्ट कमिटि, बेवहाय जोङो सरकारनिफ्रायबो एसे
मोननानै बिथांनि जे माने सानथौ सानस्रि बेखौ बिथांनि जे बिहुराम बर'नि माने ट्रास्ट कमिटि उदालगुरियाव दानानै लानाय बिथांमोना बे हाबाफारियाव नांथाबगासिनो दं। बिथांनि बे सानस्रिखौ जाहाथे जोङो गोजौआव लांनो हायो, जों बयनोबो फोसावनो हायो आरो जोंखौ बिथाङा मावनो थाखाय बोलो मोनो। बेखौ आङो आर'ज गाबनानै गसाइनाव एसेखिनिखौनो आङो